Marina. 6 মাসের ভিতরে অতিরিক্ত প্রশাসন কোনো সাকসেস করে নেবে তাহলে কেন্দ্র সরকার জবাব Marina. জবাব কোথাও চলি না আমার মাঙ্গে পুরি করো আমার মাঙ্গে পুরি করো আমার মাঙ্গে পুরি করো we want justice takut bona je bona ke berang ria puisa beria bona ke coba ria na bona ke bo hai ini ke kobokha ini physically disabled hai pano ini botang ke yor hai nai bone ajizak ini যে কলম তুই না কিছু আর লো খামারি হিসেবে ইয়াফার পাই আপনি কারণ আপনি কারণ খা 75 ইয়ার্স চিনি হাও जों পিয়ক জাক গফা তংমানি 75 ইয়ার্স जों চিনি হাও ন ব্যবসা খাইতং সমাজजों जों চাকরি ফান খাইতং जों नर्मेल लाइफ फान तंथं যত জায়গাওনো जों सोशियली इकोनॉमिकली যত জায়গা जों बयनिसे तलाव सेकेंड क्लास सिटीजन हिसाबै निजेनि हावन मा इवन राजनीति खाइबो जों तिने बयनि तलाव मा दङो राजनीति खाइबो जों बखरगनि मेया राजनीति खायै किसु संख्यक बरक दङो যারা তিনি সার জগতি संहाय चिर जीवन सार बिजरांखल संहाय चिर जीवन निजेनि जीवन न जातिनि सार्थे बरक नियोजित खायका जातिनि सार्थे कक साका बरक बखरगै मिया बखरक तो हास्तेव जे रुल खैनि बरक बखरक तब बरक खाइ थांका कियाबा बाक्सा जारा बखरक नै तनै ताव फाताहानि फाइनाय बने तलाव तङैने जारा राजनीति खैनि बरक तो बखरक गया जेसा दलफान खाइतों राजनीति खाइबो बने तलावन तङो जातिनि बाङै सानाय रक तलावन जोंमा तङो तपन जातिनि बां साइ तङो आर जातिनि बिरुद्धे सावैनाय किछि चा निजेनि बहक मथांना बागै जारा राजनीति खाइसनाय बरक बुनि तलावन मा तङो मन निजेनि इच्छा बाय तिप्रासानि बिरुद्धे कक सामानिया निजेनि इच्छा बाय तिप्रासाना केबें मानिया किछि चा बहक मथांना बागै बुनि तला मा तङो बनि निर्देश बाय बरक मा खाइमानिसि आउन बागै जत एंगेलानो जों बुनि तला मा तङो आर महायके तंखांके बरक मनिसा आसाय खिंगे जतन मा थिनै बाबो वास्तव रायनि बुरांनै बुरानि सालसा मा थिनै थियाबा जों जतन जानि जा बसा बतै बुसक बुथायनो जों हामजागैनाय बने बागै जों बुनि तलाफान पंथं सामुं तांजानाय फानथों हुक खायजानाय फानथों चाकरि खायनाय फानथों बने बागै जों नक खंसा थांनानै चेष्टा खायो नक काम थांनानै चेष्टा खायो मन बागै रां आजिनानै रां खाथिनानै इच्छा खायो मने बागै जों गाहाम स्कुल फोरोंनायनि लेखा फरा खायनो चाकरि खायनो चेष्टा खायो एस्टाब्लिश खायनो चेष्टा खायो मने बागै जागा खाति खालामनो चेष्टा खायो मन रोगी जाखांके बन हामरि दे मन चेष्टा खायो कियाबा चेष्टा बेबागनो सालसा बिफल ओङै थांनाय नों दिनै बसाबतिनो हामजाक तफन जदि सिनि जाति मुक्ति मायाके आंगै हिमालय चार्ल्स डार्विन भारत साइंटिस्ट बो सालसा साइक्लाङो जीवने बाचार सूत्र हलो जीवने संग्राम दि थियरी अफ सर्वाइवल इज द स्ट्रगल फॉर एक्जिस्टेंस एक्जिस्ट खायनो निगांके स्ट्रगल खायनाय कप्लाइंग मा तंनाय किन्तु जों जेहेतु तलाव तंमा तंग जत जागावनो जों सालसा चिनि नाना थाको सं हा मफनै उदयपुर आगरतला तेलियामुरा आम्बासानो मफनै खलांमानि आहानो जों याकारिनाय जों आहानो बुक माखाया बय फायनाय आरनो आहानो साफाय फैसि धर्मनगर चिनि राजानि मुंगै कुमारघाट आबरक चिनि बेबाक चिनि पूर्व पुरुष रक चिनि बागै हा खातिबै मफनै खलांमानि आमनो जों ताक बुक माखाया ठीक आबो हायखेनो जों ताबक जदि लराय खायनाय जदि जों कप्लाइंग मियाके बा कप्लाइंग एसाक जरति चबा खायनान जदि चिनि बुसाबतिनो जदि प्रेरणा रैक्लां मियाके निनि खातिजाक निनि बुसानि बागै नक आरो बय तंफायमनो निनि खातिजाक रां आबो बय बुक खायमनो निनि हामजाक माने बुसाबतिनो नों पालायति सामानि आबो बय रंफ्रेक जागै लामा खसार बय हानां पेनां खायजागै नाय इनिनो तेलियामुरा जेकुनो टाउनो थांगांके धर्मनगर थांके सर सर नि जों हानां पेनां खायजागो आमो उङै मानो हैसि आमो उङैबो तंग हैसि आमोनि बागै लराय चालक थानाय आं साइमिया सिनि सार सं लराय खाय माने एडिसि मानखा एक समय किन्तु लराय तो थाक्लै हैसि जों गोथां तंसाक लराय खायमा थानाय बाक्सा साव बफोराव मानसि नाय असक मानखा केंसिनाय दे कयदिन नांनाय हायरन साव अमो कुनो 100 मिटार दौरिया 200 मिटार दौरिया अमो कम्पिटिशन या खेलाया बो
अबंखा जीवन संग्राम जीवन लड़ाई जों थैया तंसाक लड़ाई माखैनाय इजराइल दफाराव सालसा हा कमायथांखा फियाबा बर हा किफिलि मामा परबो हा किफिलि माना बाङै लड़ाई खायमाहाय हा किफिलि मान परबो हानो रक्षा खायनो बाङै ताको लड़ाई जारि मातम भारतवर्ष स्वाधीनतानि सिगां संग्राम माखायका स्वाधीनता मान माने परबो ताबो कमनो रक्षा खायनो बाङै इंडियन आर्मी नो सिमनाव मजबूत खायमा तंनायसि ठीक आबहाय जों बुतिनि अरनेबो जों लड़ाई खायमा थांनाय भारत स्वाधीनता मान माने नोंताबो सिपाही विद्रोह जे समय 1857 आबनो विफल हिनि साखेंगला किंतु लड़ाईनि शुरुआत तो बरक खायका तातिया टुपी निनि रानी लक्ष्मीबाई निनि टीपू सुल्तान संबर्णन चेन काहिनी मान 1857 किंतु बरक लड़ाई खाय थांगायसि लड़ाईनि प्रेरणा रही थांगायसि आबनि प्रेरणा वइनो भगत सिंह लड़ाई खायका फासियाव जुलि थांगा किंतु भारतनो स्वाधीनतानि इमां खुनुगै खलांका नेताजी सुभाष चंद्र बोस इंडियन नेशनल आर्मी INS नामैनाय ब लड़ाई खायका भारतनो स्वाधीन खायना बागै हयतो ब कप्लाइं मालिया किंतु बरनि फानबाय जो संगिने बरक थानसांमाबाय सालसा महात्मा गांधी नेतृत्वे भारत स्वाधीनता खायसि ठीक महायखायनो जों पिरि दर पिरि जों लड़ाई संग्राम खायमा थांनाय समायके तावान सक दिजे अ लड़ाई अरनो बाथाका हा मान मानि सिगांबो लड़ाई माखायनाय मानना बागै लड़ाई माखानाय मान मानि यागुलो बाबनो रक्षा खायना रंना बागै जों लड़ाई खायमा थांनाय जों सालसा चिनि हा दंमोन लड़ाई खायनि बागै जों वान सुयनि बागैनो चिनि हा बेबा केप्लाइनि बनिया फा सकका तापुरो बुकुरो अमनो वान सक दिहेसि किंतु अ मानैनो वान सकैनो आं तिनि साधारण एक तिप्रासा हिसाबै आंनि कर्तव्यनो पालन खायतंगो जों प्रत्येक बरक जानि जा कर्तव्यनो पालन खायताय जों अरनो कोनो पलिटिकल पार्टी गैया सार तिनि खरसा एडिसिनि चिफ चेयरमैन कैसा हेड कलायो नायकल नाय कलायो किंतु बतिनि बिनि प्रोटोकॉल सबै लड़ाई संग्राम मान नखर होइसि किंतु जत बरक म फारि हाइसि आमन बागै सार न बेलायके हामबाय आनो अजे सब कप्लाइनो बाय ते आशीर्वाद दिएसि विजय बाबू